Kita pun lagi lah. Đừng để chơi lại cái nào chứ. Hello Bengka. मा खबर? दैया लोंनाया बारा जादोंलै एसे लोंहैफिनसैलाय फैदो हा सोरनाव जानो बे बाजै कालिमनाव लोंहैसै बेनानो गोदै गोरा गोसा जायो गाथिया आरो थबनखौबो लाबोफा एसे लोंनायाव इन्टारेस्ट जानायनि लोङाबा थानो हालालै लोंदावराखाय दे थाब फैदो बिदिबा आं नै गामिनि बयथिं सेराव नेगासिनो दं औ दे दे थांगासिनो सफैबायबो नुबाय आनाव सासे गाखोफैदो Oh no! Gongsi laboदोलाय बाजै लोंसैलाय गोथावनो Ini semua orang mulai Dari sini dah, Pak. Namun, iya sini dah. Ya, coba dulu gangkap sarwai le. Bang Nian kosan yang malas sang katar. Gapada sa gapada pada Apa dulu deh. Saya tajam berai semua, deh ya. Marah boleh nih Pak Dia sana dia. Dah beli barang lena aku Deh. Yes Hey. Bisa lagi dua muriannya. Maksud beri nah hafalah ratu nenglah सामफ्रामबो गोजा लोंबाय थायोब्रा गोरानखौ बारा लोंनो हाया अभ्यास गैया गोजा लोंबा मोदोम बोयोलै किडनि डेमेज जायो बे गोरानासो दा देहाखौ मोजां थाजिम खालामो आगला गोजाखौ थाखा फैसा गोनां मालदारफ्रासो लोङोलै जों गलामगिरिफोरना बे न' बानायनाय लकेल जौ गोरानानो मोजांब्रा Atau bendungnya matanya मोजां मोननाय हिनजावा सोरबा आर्मि साख्रि मावग्रानिसो हाबा जाहैबाय नो माथो खालामब्रा आदाखौलाय साख्रि गैया बाख्रि गैया नालाय गोदोबो बिमा बिफाया देहाखौनो मोजाङै फोरोंबोनो हायासै नालाय ब्रा बेयोथ'लै जों गलामगिरिफोरनि खाफाला गोदो बिमा बिफाया स्लुबायबा गेलेबायनानै दिन थाङोबायब्रा माथो खालामबावनोब्रा सावथाल सिख्ला नङाबा हारसा सिख्लाखौनो लानानै मोजाङै हाजिरा मुजिरा मावनानै रायजो जानायसैब्रा आजिखालि बर' सिख्लाखौथ' मोनथारो साख्रि गैया बाख्रि गैया नालाय नै माथो गंसे जोब्बायबोब्रा होमबालाय बिहरबावदो बाजै गायदेरनो Oi बाजै जानजियाव गाननाय लाबोबावदोलाय बाजै Oh no Nangkau faklaper. No, suwa. Pak sudah jalan nungah hai faklaper. Bijengnya mairung janangkau, sabsu foronangkau. Baksiयालै बाजै नै मेला दं हा बेसेबां जाखो 200 जाबाय बैसो जाबाय न बाजै न लुदो थांबाय बाजैया जि सासिबावलै दाबो नै माथो टाइमाबो 10 बाजिलाय लांसै दे गाथिया थाब लुदो लोंनानै थांसै दा फुङाव प्रिन्सिपाला नानिमोननि स्कुलनि प्रिन्सिपाला फन हरदों उन्दैखौ लायनांसिगोन हस्टेलाव कर'नानि बन्द होसावबाय नामा दंखायो बोथोरानो कर'ना स्कुल फरायनायफ्रानो जानाय नंला दे लोंलायदो फंबायमोन थाब लोंनानै थांसै
औ जोब्बाय बालाय सिखादो ज' फंबायमोन ज' सिखादो बालाय थांबाय